हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोङो दिनै जोंनि थाइखाजरा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट चेयारमेन लोगोसे मेम्बार बिथांमोन बेजों लोगोसे जोंनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सार जों सारजों लोगोसे जोंनि 14 चिरां दुवारनि गासै जायगायाव गोरिब न'खरफोरखौ बासि मेम्बारनि थ्रुयै बासिनानै एबा बेनि एरियायाव सोर दङ बिथांमोननि गोरिब जायहा गोरिबथार बिथांमोननि न'खराव हाबनानै खबर लाहैदों जोंनि सारा बेजों लोगोसे जोङो दायो ज' बिदिनो बिथांमोना सोर गोरिब आरो जायहा अबस्था गैथारा बेखौ नायनानै जोङो एसेबाबो हेल्प होनो थाखाय थांदों बेजों लोगोसे जों माखासे मुवाजों लोगोसे खबर लाहैनाय बिथाङा मा मोनो मा मोना बिथाङा माने बिदिनो मा आसनि मोनखो बेफोरनि बागै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे जोङो बेबायदि गोरिब न'खरखौ गावनो जुदि ओंखारथारनानै गावनो प्रेक्टिकेलाव एबा मोगथाङाव बेबायदि ओंखारनानै नायथारनानै जुदि खामानिखौ मावलाङोबा बिदिनो साक्सेस जालांगोनखौ नुयो आरो इयुनावबो बिदिनो मावलांबाय थागोन UPPL पार्टिया बेखौ आसा खालामनो हायो बेखायनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ आरो जेब्लाबो हेफाजाब होलांबाय था पुराना आदब दंखायो होनदों मौजिनि आदब जाबाय दाना Ya. Kujung buat dia, oke. Bijung, ini bijung kujung men. Opening खालामबा ओंखाम जानो फैनांगौ एसे खोनांगौमोन एसे उनाव खोन हाब थासुमलि बागानथार माथो नोजोर दाहो होनदों थासुमलिखौ होनदों थासुमलिखौ गिर्जायाव हैयाखै नामा होनदों ओरैबायदि खालामसै गारजेना फैलाय फैदो नों फैदो गिर्जायाव फैसा होहैदो फांनै खुदो 5 थाखा लांसै आं नोंसिनि नंखा होनदां नोंसिनि नंखाया नोंसिनि नङा बियो नोंसिनि नङा बेनो भटार कार्ड लाबोनाय नोङो भटार कार्ड लाबो Ya,
बैयो ए खाय खाय फैना आन्दायबाय नोंसोर आन्दायबाय औ लामायाव बबेजों हाबखोना सोंहरबाय फैद' सोरबा सोरनै लिरग्राफ्रा बोरै बे सानसे होदो दे ओरैसो नांगौ ना पुलिस चेयारमेन साहब मादै बे ओरै फैयो ब्लक थैनाय आन्दाजसो ओरै फैग्रोलाय ओरै फैग्रोलाय माबा थांलायदों खोमा बिदिनो साननो थानो हागौ नों बेजों सान्दुं नांनायजों था दे दे बेखौ आजावनाय खालामदो बेखौनो लादो ओरैनिखौ